Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि भिडिअआव गासिखौबो फरायनाय जासिहरबाय। दिनै आङो एसे गोबावनि उनाव ब्लग मोनसे लाबोलायबाय। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनबाय थायोबा नायलांबाय था। मानोना दिनै न' खाथिनो बाजैनि फिसाजो काबिया बसुमतारिनि बिनिनो बार्थडे मोनसे फिसा बानायदों आरोना, बारा गिदिरबो नङा, बिदिनो न' खाथिनि बयबो फैदों मोना। जुदि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो। थ'दे बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै। इखो ओरै बोखारलाय, आं बोखारसै। सिनायथाराखै गोसोम एसे मोजां नुगोन। बार्थडे गाला काबिया बसुमतारी। सिगांबो आङो काबियानि ओंखाम दौनायखौ देखायखांबाय आरो दा दिनै बार्थडे हेपि बार्थडेनिबो मोनसे ब्लग लाबोलायबाय आरो ना। काबिया हाय होनलाय, हाय होनलाय, हाय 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 मा फै होनलाय, हेपि बार्थडे फै होन। नै फै होनलाय देलाय, खोना फै टाटा गाब्बायसो माथो काबिया। खुलुमबाय। जों दा दिनै गोदान भिडिअ लानानै फैदों। दिनै काबियानि बार्थडे। जों दा बार्थडे जानो फैदों। दिनैसो काबियानि बार्थडे। दिनै 1 बोसोर जाबाय। जादोंमोन ना, लोमजानायखौ खोन्थादे। जों दा एसे लोमजानाया हामसिगोन आरोना, हामबायना। ओमफ्राय दा लोगोफोरा ज' फैदों। नै सासेया फैदो। ओइ सासे सिलिका, नै सासेया बिनानाव आगै। ओमफ्राय गोजौ जाबाय आरो सासेयाथ' लोगो जानो। दा नायलांबाय थादो जोंनि भिडिअखौ। होनो रोंगोन ना रोङा हेपि बार्थडेखौ? रोंगोन ना नोंसोरो? रोङो? रावबो होनो रोंला नामा? हेपि बार्थडे टु इउ, हेपि बार्थडे टु इउ, हेपि बार्थडे, हेपि बार्थडे टु इउ। Gorong-gorong. Mami, ini, aneh. खुलुमबाय। दिनैहाय जोङो दा गोदान भिडिअ लानानै फैबाय। दहायो बानायनो सोलाबाखै।
दहाय बानायनो सोलाबाखै आरो फैदो दा ओमफ्राय ओंखाम जाखांबाय होन ओंखाम जाखांबाय होन जों ओंखाम जाखांबाय ओमफ्राय जों नै मा ओंख्रि मोनजागोन दालि ओमफ्राय पानालाव ओमफ्राय आं मिथिला बाजिबाय आं दिन्थिगानोमोनलाय लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव जोंनि भिडिअखौ मोजां मोननायनि थाखाय लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम जोंनि भिडिअखौ आरो साबस्क्राइबखौ बेल बेथनखौ थुनो दाबाव बिदिब्ला आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांनायनि थाखाय गोजोन्थों बाय